बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बेयाव गेलेनो थाखाय जों सेलेक्सन खालामगासिनो दं दा बेयो जागोन चिरां डिस्ट्रिक्टनि टल आनसलिक फांगुरि गेलेग्रा फोथाराव बे टीमा बेंटल आनसलिकनिफ्राय गेलेगोन Under 13 ni football select खालामगासिनो दं Andai Mawai Abilas Bol sunaya maba ini shoot bari Bini ku ini lesa Hadi deh ini kata boy Mana mun beda Mana? 2000 dos. Ibarau लाफादो दे सार्टिफिकेट दंखायो दा